Laimwn, Laimwn, मा जाखो Laimwn, Laimwn, मा जाखो? मेगनखौ खेव Laimwn, मेगनखौ खेव, Laimwn, नों बहा थांखो? Laimwn, नों बहा थांखो? मेगनखौ खेव, मेगनखौ नाय, Laimwn, Laimwn. Kaobla, nों जेबो जिंगा दासि लाइमोना मोजाङैनो मोजां हामगोन जिंगा दासि बाबु नोंसोरनो जिमजों नोंजों सोमसि रबटखौ उल्था पाल्टा खालामहोलाबायनानै गाज्रि खालामग्राया आरो आंखौसो जिंगा दासि होनबावदों बियो जिंगासिगोन आं मानो जिंगासिया बेलाय इस बिदि नङाब्रा आसोल गावनि असे लोगोखौनो बिदि होनबाय नोङो बावबाय गोदो उन्दैयाव दैयाव लंथं दुगैग्राया मालायनि फख्रि दाबोनग्राया आंखौ बिदि इमोसनेल ब्लेकमेल दा खालाम नों बिगुर दायनासो नोंसोर गासिबो बापरे बाप दायनासो होनलायबावखाबायब्रा बियो आंखौ दे बालाबो गेलेला आं नोंजों दिनैनिफ्राय खाथि लाइमोना दा हस्पिटालाव गैयामोनब्ला मा दहायनो थांबायमोन आं हा थांदो दाबो लाइमोनालाय माथो जायो नोंनिलाय थै wow हाब आंखौ सैमासो खालामबावथाबायब्रा बियो नै जला फान्थाया उरायलांसैबो थालाबो थां नोंसोर बायदि सायावल' लोगो सिङाव सुथु लोगोखौ नाङा माथो आंनो आरो दाखालिनि 150 थाखा लाथ'नाया फन पेआव हरफिन खालि उन्दैयाव लंथं दैयाव दुगैनायखौल' रायखांबाय थायो बिगुरा सम्पासो नोङो सम्पा आं मायाव फैदोंमोनलाय सरि लाइमोनखौसो लाबोदोंमोन आङो लाइमोन नों मा जाखो हुस फैदोंना फैयाखै ओइ लोगो poko ya uy ya laga uy ai salah tuan anda udah mau ke nunggu api udah sa orang tangga dai cek wow jika sudah lele asku bini asku kamu lele jika sudah ada bini asku aita halas dokter babu Laimwn ada माबोरै दं Laimwnआथ' दा एसे मोजाङाव फैबाय रिपर्टखौ दसे उनाव मोननो र' नोंथाङा दा थांनानै नायलायहैनो हासिगोन ओके Laimwn नों दा माबोरै दं देहाखौ माबायदि मोनदों दुरबल मोनथारदों बेफोर गासिबो आंनि थाखायनो जाजोबबाय Laimwn दिनै आं बे सोमसि रबटखौ बानायामोनब्ला नोंखौ दा बिदि हालोदाव नुनाय नङामोन आंखौ निमाहा होदो Laimwn आंखौ निमाहा होदो Hei जाम्बा गावनि हिन्जावखौ खुलुमबायो नामा आं नोंखौ गाज्रि मोनाखैथ' नोंनि जेबो दाय गैया Kaobla दङ आंनो गाज्रि आंनो सम्पासो आं सम्पा नायगोन जाम्बा होनांगौ ना मा होनांगौ जाखो बेखौलाय आं खर' गिदिंनानैसो गोलैदों जाम्बा सोमसि रबटआथ' आंखौ लासैसो फोनांदोंमोन बेखायनोथ' ब्रा हा नोंखौ जोबाय नालाय नोंहा खर' गिदिंना गोलैबाय Kaobla बुं Laimwn नों आंखौ थाबैनो जुलि लादोरा आं नोंनि अनगा थानो हाया सान हर फुं बेलासि सिमां माने जों सानैनि आत्मायाव खामिगोननिल' सिमां नुबाय थायो जुलियानोथ' जादोंलै Laimwn आं नैबे बिटिआरनि फरेस्टार आरो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रिखौ आसा खालामदोंमोन बे साख्रिखौ मोनबानो जुलि लाथारनोसै सानलायदोंमोन आं ओमफ्राय हनै बेयावबो पास जायासै माथो खालामबावनो दा आं नोंखौ माजों जाहोलायखो साख्रिजोंबो जाहोनो हायो आरो नों आंखौ जुलिल' खालामदो आं जाहोगोन नोंखौ नों जेबो जिंगा दासि Kaobla आं थासान्दियाव ओमफ्राय आं जेबो मावनो एबा मावनानै जाहोनोबो रोङा Laimwn आं जाम्बासो जाम्बाबो जाम्बा जोबथा जाम्बा आङो Laimwn सम्पासो आं
नों आंखौ मा सानो सानदो आं थालानि फिसा गाला बुंथारबायलै लाइमोन थोद जाम्बा नों मानो बिदि बुङो आं दुखु मोनो होनबायना आं लाहोदों नों खालि आंखौल' जुरिल' दा नोंस्ला रिपर्टआ सफैबाय मा सार रिपर्टआव मा मोनखो माबाफोर सिरियास जखमि जादों बिदिथ' जेबो जखमि जायाखै खालि मार्डार केसल' लिरसिना रिपर्टआ हा मार्डार केस सोरखौ बुथारा नोंलाय लाइमोन बिदि मार्डार केस सफैलायनो आंनो सास खोन्था लाइमोन नों सोरखौ बुथारा सोरखौ मार्डार खालामा आयौ नों सेस नों सासे कातिलसो कातिल नै जाम्बाया जाम्बाखा तात सालासुवात दाबो थाङाखै नोङो बबे खियाव जोनोम मोननाय नोंलाय एसेबो बुजिनो रोंथारै मार्डार केससो होनदों बेवहाय MODER मार्डार मिन्स बिमानि केस हा लाइमोन नोंसोर बिमाना केस दं नोंनि मामिया सोरखौ बुथारानो फालाय तात जाम्बा आदुआ मार्डार केस मिन्स बिमानि केस मिन्स लाइमोना दा बिमा जानो हमसिगोन मिन्स लाइमोन इज प्रेगनेन्ट एन्ड इउ आर दा फादार हा बेथ' असम्भब मा कावब्ला नों लाइमोनखौ लोगो मोननाय एबा मोजां मोनलायनाया 15 दिनल' जादों बियो दानो मारै मार्डार केस जाखो बेथ' जाथावनाङा दाल में कुछ काला है कावब्ला जल्दी से कल्टी मार लो नङाबा समबास जागोन नोङो थोद लाइमोन बेफोरखौ आं मा खोनानो मोनदों बियो थारैनो सैथोना खावब्ला बेफोर गासैबो सैथो नों आंखौ जुरिल' लादो दे होमबानो आं नोंनो फारि गासैबो खोन्थाजोबगोन जागोन दे लाइमोन आइदै आंखौ मानोबा खिनो ओंखारला बायबाय आइदै र' दे लाइमोन आं खिनो ओंखारदों आं फैगासिनो र' 1 मिनिट